रुपनाथ ब्रह्म मेमोरियल डे अबजारभेशन कमिटिनि बानजायनायाव दिनै फुंबिलिनि समाव क'क्राझार सहरनि प्रगति भवनजों नांजाबनाय गेदेमानि मुसुखा बिदाबाव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारि खुंफुंदों। माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्मआ 1902 इं मायथाइनि जुन दाननि 15 अक्ट'आव जोनोम मोन्दोंमोन आरो 1968 इं मायथाइनि जानुवारि दाननि 23 अक्ट'आव रुंसारि जादोंमोन। मख'जाथावदि रुपनाथ ब्रह्मआ बर' हारिनि गेजेराव सासे गिबि BA, गिबि LLB, गिबि मन्थ्रि, गिबि MLA आरो बर' हारिनि गोबां बिहोमाफोर गोनां खामानि मावलांदों। रुपनाथ ब्रह्मआ सासे माहारि सिबिसुलामोन। माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्मनि 124थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव BTC-नि MCLA धनेश्वर गयारी, BTC-नि MCLA जुबिराज बसुमतारी, दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि मुस्रि बेनुधर बसुमतारी, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी, गाहाय नेहाथारि दिनेश बरगयारी, रुपनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिग्रा आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्म, नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। जोंनि क'क्राझार सहरनि गेजेराव मानगोनां रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिफैदों। बाहाय आंजों लोगोसे जोंनिनो BTC-नि MCLA मानगोनां धनेश्वर गयारी सारबो दंमोन। बिथाङा एसे सिगां ओंखारलांग्रोबाय। दिनै आंखौ कमिटिया लेंहरनानै बाहाय बिथांनि श्रद्धांजलि मोनसे प्रग्रामाव आंखौ लेंहरदों। आं बाहाय फैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि माखासे हिस्ट'रिखौ आं खोनानो मोन्दों। बिथाङा जोबोद मावथिमोन, समाज सिबियारिमोन आरो जोंनि बर' हारियाव आं बेखौ बयखौबो खावलायो, जिखुनु संगठनावनो थाया मानो जोङो गावनि हारिनि नेताफोरखौ सानफ्रामबो जों फुजिनांगौ आरो सनमान होनांगौ, मान होनांगौ। अब्लासो जोंनि खौसेथिया फैगोन आरो जों जेब्ला गावनि नेताफोरखौ जों मान होगोन, जोंनि जाथिया निस्सय बिनि उन्नति जालांबाय थागोन आरो बेखौ जों जेब्लाबो जोङो लानांगौ। जिखुनु नेता जों सनमान होनांगोन। जोंनि जाथिनि गेजेराव गोबांथार नेता दङ। सोरबा आन्दलनाव रुंसारि जालांबाय। बावैसो सिगां जोङो मानगोनां सुजित नार्जारिनि मोनसे बिनि जोनोम मुंख्लं सान फालिहैदों। बाहायबो जों गोबां जोंनि बर' समाजनिफ्राय बिभिन्न दल संगठनफोर नुजाहैजोबदों। थिग बेबायदिनो जों मान होनांगौ। जों बयखौबो मान होनो रोंनांगोन, अब्लासो जोंनि जाथियाव मोनसे हारिया गेरेमसा जागोन। आं बेखौ खावलायो जाहाथे जोङो मान होलायनांगोन। गिदिरखौ गिदिर जों जेब्लाबो जेरावखि थाया जों मान होनांगोन। आं बेखौ खावलायो। बर'नि मन्थ्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा जिउमा। बिथाङानो जोंनि बर' हारिनि सुथि मोनखांनाय, जौगाखांनाय, राजखान्थियारि सांग्रांथि बेफोराव बिथांनि गोबां बिहोमा दङ। बिथाङा जोंनि बर' हारिनि गिबिसिन BA, गिबिसिन LLB आरो गिबिसिन MLA आरो मन्थ्रि आरो गोबाव सम बिथाङा कन्टिनिउवासलि माने लान्थ्रियै 29 बोसोर बिथाङा मन्थ्रि जानानै दङमोन। थैजासे बिथाङा थैनाय समावबो बिथाङा MP-मोन। दा बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। राजखान्थिखौनो होन, समाजखान्थिखौनो होन, थुनलाइखौनो होन, बिथांनि बिहोमाया जोबोद गेदेरथार। जों जुदि नायो जे बिबार मुगायावबो बिथांनि बिबारनि बिलाइफोरखौ, बिबार लाइसिनि बिलाइफोरखौ बोदलायोबानो जों बिथांनि बिहोमाखौ नुनो मोनो। बिथाङा बे समाव गोबां खन्थाइ, बेबायदिनो एकदम गिलिर गिलिर रायथाइ बेफोरबायदिखौ लिरलांदों आरो आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ, मोजाङै इभेलुवेट खालामनांगौ दङ, मुल्याङ्कन खालामनांगौ दङ होननानै आं सानो। आरो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि खौसेथि, जौगानाय आरो राजखान्थि कनसासनेसनि मोनसे सासे बिथाङा जोंनि मा होनो बेखौ सिम्बल जानानै जेब्लाबो थाबाय थागोन आरो जोंखौ जेब्लाबो बेबायदिनो बर' हारिखौ दैदेनलांबाय थानो हागोन।